back to Billy Vlogs. नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog चेनेलाव गासिबो बरायना थाबाय। दिनै गोदान बोसोरनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो नोंथांमोनाबो जायफोरा आंनि चेनेलाव दङ नोंथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोना दिनै मा दिन मिथिखादों जानांगौ। आं दिनै दंफैयो पिकनिक स्पटआव आरोना, ओमफ्राय जोंना लोगोफ्रा ओइयाव दङ बिसोरो, ओमफ्राय दा जोङो एसे पार्टि खालामनो नागिरदों आरोना गोदान बोसोरनि नामै। नोंथांमोनाबो खालामबाय जानांगौ गोदान बोसोरनि नामै। बयबो बिदिनो रंजा बाजा गोजाम बोसोरखौ हगारहरदो बयनिसिमबो। बयबो दा नैबे जोंनि पिकनिक स्पटआव दंफैजोबो आरोना, मा होनो देलायस्रि पिकनिक स्पट होनो बे जायगाखौहाय। नोंथांमोना बुहुत मोजां प्लेसफ्रा, नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैबा नुफेराखैबा फैनो हागोन आरोना। बेयाव भुटान खाथि जायो आरोना, भुटान फेक्टरिबो खाथियावनो दंखायो। नोंथांमोना नुहुरखागोन आरो जायगानिफ्रायनो। सोरबाफोर फैयाखैबा डाइरेक्ट रङिया टु भुटान रडआवनो दंखायो नालाय गासिबो। नोंथांमोना फैनानै गासिबो नैबे पिकनिक स्पटआव फैनो हागोन आरो। ओरैबायदि मोजां आरोना जायगाफ्रा, दा बुंलायसै आरोना। नोंथांमोननि हेल' गाइस, नोंथांमोना आं दा आंनि लोगोफोरखौ देखायसै आरोना। साबैसे फैदों, खमैबाबो 20 जनसो जाखागोन आरोना लोगोफ्रा। ओमफ्राय दाबो जेबो जगारानो जायाखै, 12टा 2टायानो जालायबाय आरोना। खावरवासो मानसिफोर जि सान्दुं गोसा। नोंथांमोननो देखायसै आरोना आङो ओइ नै बेयावनो। नोंथांमोननो एसेबाबो लोगोफोरखौहाय माबा खालामना होनोसै आरोना आङो दा। दे नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा। गाइस, बिसोरनो आंनि लोगोफ्रा। नै बिथां फंबायमोन दङ गासिबो नै ओरैहाय बानायगासिनो आरोना जानाय। गोजा मा खालामदों नोंलाय? दाउदैसो जाग्रोनो नागिरखो ना माखो? दैथाम जाबायबो ओमफ्राय गैला? खावसे हरदो। जानायफ्रावथ' खावसे ओमफ्राय नोंहालाय मानोथो जाबावनांगौ जाखो? जोंना सार बियो नै जोंना बे एवग्रा आरोना, एवग्रा लाबोखादों संग्रा। नै जोंना सारा फंबाय बे बांनि। गाइस, जों दिनै नै बेदरबो हांखाबाय। लकेल दाउ, लकेल। बांद्राय होनाङा संग्राया। संग्राफ्रानोथ' रोंगोना रोङाब्रा। नायदो लोगोफोर, देलायस्रि मार्केटनि पिकनिक स्पटआ ओरैबायदि मोजां। खनसे फैबाथाय फैबाय थानो लुगैखागोन लोगोफोर नोंथांमोनाबो। जायफ्रा देलायस्रि मार्केटनि पिकनिक स्पट नुवाखै, नोंथांमोननो आङो दा बुंलांनोसै। डाइरेक्ट रङिया भुटान रडआनोखा, ओमफ्राय बेजों सिदा फैबानो मोनखायो आरोना। बिथांमोना फट' लागासिनो। गोजा माबायदि? मोजां ना लकेसनफ्रा? मोनसे थिगानो दा? बरिया आरोना।
सानो सोलेरा आंनि बुंनो थाङो बिखायाव गोबानानै लानो सानो जेब्ला फागुन बारा गोदान बोसोरा सफैबाय नोंजों आंजों गोसोथोलायनाय दिन नालाय सफैलायबाय सफैबाय नोंजों आंजों मोजां मोनलायनाय दिन नालाय सफैलायबाय ओइ सना थौदो थां दिनि दिहिरि बिलाव सना पिकनिक जाहैनि गोदान बोसोरा सफैबाय नोंजों आंजों गोसोथोलायनाय दिन नालाय सफैलायबाय निउ इयारा सफैबाय नोंजों आंजों मोजां मोनलायनाय दिन नालाय सफैलायबाय ओइ सना